खुलुमबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै गासिबो नायगिरिफोरनिसिम बैसागु बोथोरनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय गासिनिसिमबो जासिहरबाय। बे समाव आं दंफैयो सनापुर गामियाव। बे सनापुर गामियाव दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगांनिफ्रायनो बेयाव बैसागु रंजाबोनायखौ जोङो मोन्थिनो मोन्दों। दिनै जों गुबुन गुबुन ओनसोलाव जोङो बेरायनानै फैबाय, बैसागुआव माबायदि रंजादों, माबायदि रंजाबोयो, बर'नि गुबुन गुबुन गामिफ्राव जों हाबबोबाय। बे हिसाबै जोङो गुबुन गुबुन गामि नुथायफोरखौ जों नुबोबाय। नाथाय बे सनापुर गामियाव जोङो फैनानै मोनसे आलादा नुथायखौ जोङो नुनो मोन्दों। बे गामियाव मोनथाम खोलोबनि मोसाग्राफोर जों नुनो मोनो। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आलादायै मोसायो। बेनि अनगायैबो हाबा जागोदान बिहामजोफोर बा हाबा जागोदान रायजो राजाफ्राबो आलादायै ओंखारो। बेनि अनगायैबो मोनसे आलादासिन नुथाया जाहैबाय बे ओनसोलनि, बे गामिनि बैसो जानाय बोराय बुरै सुबुंफ्राबो बैसागुआव थानो हायैनि रंजानानै रंजाबोनो बिथांमोना ओंखारबोयो। बेखौ जोङो बे गामियाव नुनो मोनो। बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे बिदिन्थि। बिथांमोननि गामिनि बे बैसोगोरा सुबुंफोरखौ ओरैबायदि नुयो जे बिथांमोना लोङा जाया गोबां डिसिप्लिननि गेजेरजों बे मोसानाय हाबाफारिखौ बिथांमोना दैदेनबोयो। जों बेखौ दिनै नुनो मोन्दों। दा बिथांमोननि बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय जों माखासे खोथा मोनथिनो नाजानि। जोङो दिनैसिमहालागै 67 मायथाइनिफ्राय दिनै दा 2021 मायथाइ जाबाय। जोङो दासिमहालागैहाय बेबादिनो जोङो बे बैसोगोरा हान्जाया ग्रुबै जोङो माने नों दा नागार आं दा नागार जों बेबादिनो बैसागु फोरबोखौ दिनैसिमबो जों फालिबोगासिनो दङ। आरो जोङो मोजाङै जोङो बैसागु फोरबोखौ जों हगार हरो आरो बेबादिनो गाजा गोमजायै। आरो जोंनि बे सनापुर गामिया 130 न'खर दङ। बे 130 न'खराव जोंनि बे बोराय बुरि हान्जाया, बैसोगोरा हान्जाया ज'यैनो जों बेबादिनो लोंहोर ओंखारनानै फिसा फिसौनि न'खराव जों हाबनानै बोर सारस्रियो, बोर होयो। जों बिदिनो मिनि रंजायै दिनैसिमहालागै जों फोरबोखौ मानिबोदों आरो। थांनाय 2020आव सारा आसाम, सारा बुहुमनाङै दिनै बैसागु फोरबोखौ बन्द' खालामनाय जादों। बेहाय जोंबो बन्द' खालामफादों आरो जों बेखौ गनायदों कर'ना भाइरास जानाय समाव। बेनिखायनो नै दा आसामाव जाबादियाहाय हगारनानै होनायलाय देग्लायनि बे 2021 मायथाइयाव बे बैसागु फोरबोखौ जों दा गाजा गोमजायै जों फालिबोगासिनो दं आरोखि। ओमफ्राय दिनै जोबथि सान। बेनिखायनो जों दिनैहाय रंजासानानै बे बैसागु फोरबोखौ जों हगार हरनाय जासिगोन आरोखि। जों दिनैहाय जोङो फैयै 10 घरसो दंबावो। जों बेखौ दिनै फोजोबनो नाजादों। बेनिखायनो जोङो दिनैहाय जोबथाखौ जोङो लाबाय आरोखि। दा जोंनाव बेहाय बैसोगोरा हान्जा आरो गेजेर खलबाव बिहामजो हान्जा आरो सेंग्रा सिख्ला हान्जा, जोंनाव दा बेहाय मोनथाम रोखोमै जों हान्जाया बैसागुखौ रंजाबोयो आरो दैदेनलांबाय थायो आरोखि। बे बेलायाव जोंनाव दा बिहामजो पार्टिगा बैसोगोरा हान्जाजों उसुबिदालाय ओंखारनो थाखाय, आरो लाइमोनफ्रा बै बिहामजो हान्जाजों ओंखारनो उसुबिदालाय बा बैसोगोरा हान्जाजों ओंखारनो उसुबिदालाय, बेनिखायनो गावबागाव ग्रुपजों बे बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनानै हगार हरो आरोखि बोसोर गोदानखौ। जोङो देग्लाय नङा, जों आगोलनिफ्रायनो बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थादों बर' हिसाबै। बेनिखायनो जों सेमोन थांनाय बोसोराव कर'ना भाइरासनि जुनाव रंजानो बाजानो मोनाखै। बेनिखायनो जों दिनै गासिबो बोराय बुरै ज' जानानै गोसो होसारनानै जों बैसागु फोरबोखौ फालिदों। जों जोबोद मोजां मोनदों आरो बिदिनो जों अराय जों नङाब्लाबो इयुननि फिसा फिसौफ्रा जाहाथे बेबायदिनो सोलिलांनो हाथों, बेखौनो आङो रायजो राजाखौ लानानै लोगोसेनो नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायथिनाय जाबाय। गोजोन्थों। जोङो रंजानाया जोंनि दानि गोदान मुगाजों जों रंजायाखै। गोदोनि
बागुरुम्बा मोसानाय सिस्टेमै गोदो गोदायनि नेमखौ लानानै जोङो मोसाबोबाय थादों आरो दाबो जों मोसानायखौ दिन्थिनाय जादों आरो। नोंथांमोननि गामियाव बे दान जे हरो न'खरनिफ्राय दक्षिणा हरो बा नोंथांमोननो अननानै बे अनसुंथाइखौ नोंथांमोना माबायदि आजावो नोंथांमोननि गामियाव एसे फोरमायनो हागोन? जोङो प्रत्येकता बोसोरावनो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो मोनसे नियम खालामना लादों। बे नियमखौ जों दाबो फालिबाय थायो। बेनिखायनो जोङो बे न'खरनिफ्राय जाय बिथाङा जोंनो दान हरो अब्ला जोङो फंनैसो माने सुंद'यैब्लाबो आशीर्बाद बा बोर होनायनि खोथा बुंनानै जोङो दैखांनानै लाना थाङो आरो। नोंथांमोना माबायदि बोर होयो? बोर होनाय माने बिदिनोसै बोसोर गोदानाव जाहाथे जोंखौ जेरैबायदि हुसुरगा खालामदों बेबायदिनो जाहाथे बे न'खराव आलो गोजोनै रुजु रुमैयै संसार जानो हाथों, फिसा फिसौ ग्रोम ग्रोम खांनो हाथों, मोसौ मोसा मोजाङै फेहेरनो हाथों होननानै जोङो बेबायदिनो बोसोरै बोसोर रायजोफोरनो बिदिनो दान हरनो हाबाय थाथों होननानै जोङो आशीर्बाद होनाय जायो आरो। माबाफोर ओंथि दङ नामा बे दान होनाय हरनायाव बेफोरबायदि बोर लानाय माबानायनि? जोंनि बर' समाजाव गोदोनिफ्रायनो बेबायदि बोर होबोनाय नियम निथि दं नालाय जोङो ओंथिखौ बुजियाब्लाबो बर' समाजाव जितुनिखि नियम निथि नुबोदों बेखौ जों दासिमबो बारे बुरे हिसाबै फालिबाय थायो आरो। मैं तो सबसे पहले कहूँगा सोनापर के वासियों के मेरे तरफ से नमस्कार। हाँ, क्योंकि मैं यहाँ में बहुत अच्छा लगा, मैंने बहुत फुर्ती किया, बहुत अच्छा लगा। और ये जो छोटा छोटा गांव से मैंने जितना खुशी मिलता है और इतना फुर्ती से इन लोग बिहू किया है, हाँ, ये सुनकर और ये देखकर मेरे को बहुत खुशी लगा, आनंद एक मेरे को मिला। हाँ, आनंद एक मेरे को मिला। और ऐसी गांव से ही बिहू को आगे बढ़ाता है, टाउन में ये सब नहीं होता है। हाँ, गांव से ही ये मैंने जो सबसे बड़ा बात है। गांव से ही मैंने जो बिहू को ये परंपरा को मानकर रखता है, नहीं तो बाकी टाउन में तो ये सब नहीं होता है। टाउन में क्या है, सब पैसा कमाने के लिए कंपटीशन है। वाला जेनरेशन के लिए आप कुछ मैसेज देना चाहते हैं? जनरेशन के लिए यही बोलेंगे मैंने जो हमेशा जो भी है अपना परंपरा को निभाते रहो, इस चीज़ को मत छोड़ो, हमेशा आगे बढ़ाते रहो। सब हर जाति में है ये चीज़, हर इसमें रहता है। हाँ, हमेशा अपना आगे बढ़ाने के लिए कोशिश करना है। हाँ, और इस चीज़ को कभी भी ज़िंदगी से अपना जो कल्चर को नहीं भूलना है।